तो आरो तीनटा पॉइंट जों कालबार बक्स नाम किसे चाक लामा गाहामखौनो किसे चिकनखौ सोनामजा दं आरो पायाखौनो बागै যারা যে তিনি প্রেস নাই তো খানাই তো নাंखाय বাস গাড়ি বা গাড়ি কতরতে ফেকাঙ্কা আবো সম্পূর্ণ রুতে হাইবে बै जिरायनाय रुते हाबन बरे आब बर बर ओंखाय जोंबो जिरायनाय थानाय बर नांखाय आं जम्पय रुट सम्पूर्ण रुते जे हाबनाय बर बरखौ जोंरा आरसी जेमि स्कुल बा चिना आरो थं थं होनो खायचा बाजार दङ थं थं बाजारनि सिमने जों आरो माने आरो ट्राफिक पॉइंट खायनाय आबार जों जे अंकलग जे फाइमा माने आबो जों यांग तनाय ताय खायसा जे पॉइंट खायजाका आबो खायचिनि जुनाल चिनि वेस्ट जोननि जे जुनाल आबो जे आइ चिनि विश्राम गत बा आइ जे रुटनि फाइनेरा बर जुनालनि जे रुटनि फाइनेरा का बर जुनालनि सिमने आरो पॉइंट खाय आबो जे मानमनि आबो जों साइड फाइटर दानान बगा जत जों पुलिस रक नायले आखै जों आजाको लेसिदिं जे जागाव जों पार्किंग पॉइंट खेमा जागा चिनि ब्लन्टियर तंनाय पुलिस रक तंनाय जों अलरेडी कन्फार्म खाजा कोनो किछु प्रॉब्लेम गत हेते बा कोनो जागाव असुबिदा हेते जों पुलिस रक तंनाय चिनि ब्लन्टियर रक तंनाय जारा जे चिनि ब्लन्टियर रक जों ब्लन्टियर रक दिस खायदो जे साबो आरो तंनाय चिनि ब्लन्टियरनि हेड लिडार चंजक तंग बरनि बिसिंखौनो साबो जागाव दायित्व खालायनाय बरनबो तिनि नंना प्रेस नयजन खानावै जे तंनाय रनो अमहाके काहाम दायित्व नावै बरन साम बेरे देन बगे नंना प्रेसनि बिसिंखौनो आं दिनै साख्लाय हामबाय सिनि मिडिया सोंनो जोंथ' सिनि जों जे 12 तागारगोला कन्स्टिट्युन्सिनि बिसिङाव दिनैखे लास्ट रिभिउ मिटिं खालामदों जेहेतु खानाचिनि प्रग्राम फाइनल हंजानाय खानातचिनि लास्ट बा अबनो तैजों प्रत्येकटा बिसिङाव हाय की गाड़ी अरेंज खालायखा कयटा गाड़ी अरेंज खालायखा बोसोर बर' ककना आब्रजों जों आगिनो कक सालायजाक सिनि त्रिपुरा मटरनि सेन्ट्रेल कमिटि जों आगिनो कक सालायजाक जों yang तागाबजला yang साइडा बिस्राम तागाबजला मिनि जों 10,000 बर' तिखलायनाय सिमना मानदेफोरा 10,000 बर' तिखलायनाय बाकिबो जों बाकी जे साइड पाइट दंना बरनोतै जों 10,000 बर' तिखलाय जों 30,000 सिम टारगेट बेयाबा जों सेमिना जों तो आसा हासलाव नासो रफाना ताबखै चिनि 30,000 नि बेसि बर' मानो अब्रतैनो जों ब जगह पार्किंग नाय बाहायकी तामो खालायनाय विभिन्न ब जगह चिनि तोकतागि तामो नांखौ अब्रतैनो चिनि तिनिनि जे लास्ट आलोचना अब्रतै जों प्रत्येकटा बिसिङाव जत बरन जों एकदम माने पिसफुल लिबारबाय चिनि प्रग्राम खालायनानै जों जगह कोनो केबुं मुंखरै फायनाय र कोनो मते कोनो बेकायदा गतियतै आब्रतै जों जे लोकेल हिसाबै दायित्व नाय किछु प्रब्लेम आखाय जों और लोकल तमरा जों प्रग्राम कुलानि से बायथक जरा और बरक कुलबाय सब जरा जों मुरुगै प्रत्येकटा बरकनो नगद पुस खालायनानै हायक लामार बेरा कर देबा आबो खरनानै जों लोकेल हिसाबै जों दायित्व नाय साम खायनाय मालखुंरनावल पार्किं खायनायनि बागै ब थायरावबो खालामजाखा जोंथ' आवचिनिथ' और जे पार्किं प्लेस खूब शर्टेज जों जे दस्राम रुट दै हाबनाय बरनो जों आरो जे कायसे स्कुल दङ चिनि विद्याचंद्र स्कुल और स्कुल मात्र आई साइड ने अब पुरुषानो जगायनो बाथनाय अब दस्राम साइड दस्राम जे गाड़ी हाबनाय अब नखार नैयां चिनि जिरायनाय रुट हाबनाय जों आरो चिन खायसे आरो थुरसा माने मुसलमान बस देनो हिनजागाबो थुरसा रं गामि आरो खायसे चिनि माट दङ आबरनो आरो खालायजानाय आबन फरायनो किसे किसाल खा अब हिमिमा फायनो कारनते कुन जगह जों आरो माने चिनि पार्किंग बगैते कुन सेफ करे आबन बगै बर किसे किसाल का जगह थुसा बाल बर पार्किंग का आराम सिमा फायनो गत्ताय जों विशेष का आंतिनि नङ मीडिया रं बिसिन अबन कयनाय जे चम्पकनगर तै जे हाबनाय र अ जगहवा आं कयनाय जे तिनि नङ प्रेस नि बिसिनि जब नायनि तगा मन कयनाय चम्पकनगर तै चिनि तीनटा जगहवा कालबार बक्स नाम तगा आसे कतन गाड़ी रखाय बेके जाबो बास रखाय बेके जाबो